जाफालासो गेवगोना गेवा आंथ' होनाया होबायमोन होमबालाय नों हानाय बायदि मोनदोंबाथ' जाखागोनलै बियो रिजाल्टआसो मारै जायोथाय नेथ'नांसिगोनलै आरो थिंथिलि आंसोथ' नोंखौ नायनानै मा आं जेनेबा जागोन बायदि मोनदोंलै नोंनिखौ पास जागोनदां संगिना नायनांगोन आरो ना नेनांसिगोन ओरैनो एग्जाम जोबनानैबो माने आं गोसोआवसो ओरैबायदि गोजोननाय मोनदोंना एग्जामखौ होना फैनानै ओमफ्राय हानाय बायदि मोनदोंना हायै बायदि मोनदों नों जेनेबा बुंलाय आं बुंखाबायना हानायखौथ' आं जेनेबा माबा खालामखादो हानायखौनो एसे बांसिन बायदि मोनदों आङो माबाथ' आङो दा नै बिराद रागासो जोंनो ओंखारसिगौमोन ना दुखुसो जासिगौमोन माथो औरा दे मोजां जादोंबाथ' बरियासैना जाम्बि दाबो बे माबा नंबावाना रिजाल्टआवसो मोनथिबावगोन ओरैनो आंनो होदों जेराव आंथ' एसे हमदांनो हादों आंनि हानायमानिखौ थेवबो बे जबनि खोथा ना खाफालाव दङबासो जागोनलै अब्लाबो माने थुनथुलिया नाजानायबाय आरो ना माथो जानो होननानै दे अब्ला न' फारसे थांफिनसैलाय ओमफ्रायथ' आंनि फनालाय सोरनिबा फन फैदोंमोन सोर हरबाय थादोंथाय थुनथुलि जि फन हरबाय थाखादों ओमफ्राय माबा सोरबा साननो दा हरथ'वासै आरो दहायसो हरबाय थादोंमोन सानसो होमबा बे जोंनाव फैबाय थाग्रायालै बिसो दा आं हमनो सानदोंमोन ओमफ्राय नोंबा दा मा सानगोन साननानै हमासै दे जेबो नङा आं हरफिनगोन उनाव बाजैनोबो खिन्थाहरनोसै आं एग्जामखौ एसे जासाबबाय होननानै थुदो माबा मोनसे जाना लायग्रोनोसै नोंबो उखैबाय जानांगौ ना औलै हारसिंबो जाहैखायाखै आङो नोंखौनो दा फैबा जमा जागोन होननानै ओमफ्राय आं नोंखौ बांद्राय उखैबा बे खाथियाव जानो थिनदोंमोन ना नाङा दे थुनथुलि ज' फैदों ज' थांगोन ज' जागोन आरो ना दे होमबालाय साननोबो खेबसे हरमानसै आं हरबाय थाबायना बिबो दाथ' एग्जामबो जोबखाबायना एबार बिन्दास हरनो हासिगोन आरो जेन'बा एग्जामाबो जोबखाबायलै होमबा थेवबो आंनो फनखौनो हरफिनासै आरो ओइ थुनथुलि बे बियोखि खमसे खम मेसेज मोनसेबाबोथ' हरमोन बेखौबो हायासै आरो नोङो अब्लाबो गोजोनगौमोन ना आङो खेबसे मेसेज हरबाबो गोसोआनो एसेबो सुखुवासैलै फनबो हमजायासै जेबो रिप्लाइबो मोनासैबा जेन'बा मोनथिबाय दे आङो जे नोङो अबहायबा थांदों थेवबोथ' ना ओमफ्रायथ' आंनिफ्रायबो बेस्ट अफ लाकसो होनगौमोनलै आङो मानोथो खिन्थायासै रा नै आबासान औ आयै दहाय माथो नों थुनथुलि मोननाव थांदोंलायनो लै आयै थांनायाथ' थांदोंमोन आं माबा जोंहा नानि दंफैयो होननायखाय बाथ्राफ्रालाय नंगौना नंखाय जाखोसै हाबायावहायलाय माथो जिरायबाय थाखो न' सिङाव थुदो माबा मोनसे लाबोदोंमोन नोंनि आफाया जानोबा फै ओइ नांथ'लालै आयै जेबो जानोबो लोंनोबो गोसो जाथ'वाखै आङो मा होनखो नों आबा जेबो जानो लोंनो गोसो जाथ'वाखै नाथाय मानोसै नङा माने आयै आं उखैनाय मोनाखैलै जेबो आयै हा गथ'आलाय मासै बेलाय दे अब्लालाय आरो आं सानदों गाबोन फुङावनो हजों मेहेर मोननाव थांनोसै हाथरखि मोननाव जागोन दे आयै थाथ' होमबालाय फनखौनो हरजायासै आंबा आयै मोनसे मेसेज नुबाबो गोजोनथारगौमोन आङो जेनथेन न'आव थांनानैथ' बेखौ मिन्थिबाय आं नों बहाबा थांदों थेवबो बिराद टेनसन मोनोलै सना आंनि औ सोर जाखो हेलौ सोर जानो आरो आं भुत आंखौसो उल्था सोंबावबाय नों सोर नों होननानै मा थुनथुलि नङालै आं भुतसो होनखाबायना सेतान आयु ओमफ्राय बहा दंमारलै नोङो आंनि फनखौबो खेबसेबो हमाखै मानसिया बिदि थाबालाय बहाथो हमनो थै खेबसेबाबो हमनांगौरा दुखु मोनलायलाङोना दुखु माने एसे बोरैबा मोनोना ओमफ्राय नोंजों लोगोआव सोर दंलै खमसे खमथ' खिन्थानांगौना थुनथुलि खेबसेबो फनबो हमासै ओमफ्राय नोंसोर फैबायना फैयाखै हो माने न'आव फैफिनबाय आरे एसेबां बुरजा सोंथि खेबसेनो सोङो नामा सोरबा अके आरे मानसियानो माबायदि आंथ' दा ट्रेनावसो दं ना दे आं दायो फन हरफिनगोन दे थाथ' होमबा नङा ओमफ्राय नोंसोरो टेनसन लानाङा ना थुनथुलिया फैगासिनो दे होमबालाय ओमफ्राय एबारथ' फन हमसिगोन ना आंनिखौ जागोन दे दा हरगोन आङो दासो हरथारबाय आरो फनखौनो थोस ओमफ्राय आयै मा जाखो आबा नों दहाय मा जानो लिङामोनथाय आं फैगासिनो दे आयौ दासो गैला आबा जाजोबसै जोङो आंबो जायोलै आयै थांगौ र'
बहाय थाबाय नोङो आंनि उन उन फैना हाथरखि ओइ जना मिहे मानो खेला खालामबाय थायो नोङो हाथरखि मा जाखो ओमफ्रायलाय हो मोनसे जोबोद गाज्रि सिमां नुदों जेबो जायाखैथ' बेबि नङा आं नोंखौ जोबोद गाज्रि सिमां नुदों सिमांसो ओमफ्रायो मा नुखो सिमाङावलाय नोंखौ बुंबाय थाखायो आं गिनाङा होनना बेफोरखौ बिखा ग्लाब मोनलायलायदों दसेनो दे उन्दुदो दे आरे ओमफ्रायथ' आं नोंनि खाथियावनो दङ ना माथो जादोंखाय थेवबो दे जेबो नङा दे अखाया गाबोन हायाबा हामगौलै मोनसे भारा लांनांगौमोन नोंबो आरो बेयाव फैनायनिफ्रायनो बिराद सिमां नुग्रा जाबायलै थोद ओमफ्राय हर गेजेरमानि मा गोब्रामलाबायो बोरैबा मोनथारदों आंनि सिमांखौनो टेनसन लानाङालै बेबि मा जानोखाय दे उन्दुदो दे मा जायोथाय कारेन्टआबो ओमफ्राय बिराद थांग्रा जाबायलै हरावसो बांसिन थाङो माबा थो बोथोराबो सानफ्रामबो अखाल' जाथारबाय दासान्दि दाथ' उन्दुनो ओंखारबावगोन खेबसे सिरि मोनबाथाय उन्दुनोनो ओंखारफिना बा मेहेर दिनै जा फुङाव सिखारखाबायलै आङो जेबो नङा दे आंनि बेबिनि सिगांनो माने आंनो बानायजोबखाबाय आरोना बेहायथ' आलुजों मटरजों भाजा एवबाय आं ओमफ्रायथ' ओंखामबो संबावबाय आं माथोना दिनै आं संनायखौ जाथोंसै आंना बेबियाथ' संबाय थाखायोना जोंनाथ' ओमफ्राय सानैल'खाना सोलियोलै आरोथ' दिनै फुङाव सिखारनायनि जाहोन दंरा जाहोन बेनो जाबाय आंहा भारा मारि हैनांगौना ओमफ्रायथ' दिनै फार्स्ट टाइमबो नालाय माबायदि जागोन मोनथिला दे आरो जायखिया थांसै बेफोरबायदि लाइफखौसो दा मोनलायलायोरा माने आं बेबायदियाव थाया नालाय थेवबो टेनसन नटलै मेहेर मोनखाबायानो दे दायो जानांसिगौल' ना ओमफ्रायथ' जुरिमन फैनो बायदि बुंदोंमोन फैगोन ना मागोनबा ओमफ्रायथ' दिनै थाबखौनो सिरि मोनासै आं नङाबाथ' फुङावनो सिखारोमोन आरो न'फोरखौ सिबहैग्रोनोसै आङो र' ओमफ्रायथ' दुगैनानै साहा फुदुंसै ओंखाम संसै मेहेराबोथ' आरो फुङावनो ओंखारलांगोन नामा दा अबावबा गोबावसो जालायलांगोन र' मानसियाबो दिनैबा माला सिखारखो लोंनायनि दैखौबो लायग्रोनांगौमोन र' ए फैबा फैबाय आरोना माथो ओइ मेहेर आया ओंखाम संग्रा मा खालामबाय थाखो नों आरो बेफोर मा ओंखाम ओंख्रिबो संबावबाय नामा औ संबायथ' आरो हा आं दासो मोखां सुदों ओमफ्राय नों मालाबानो ओंखाम ओंख्रि संबावबाय औ आंहा थांनांगौना थाबनो बेखायनो संबाय आरो आंनो संखागौमोन माथो नों मानोथो संनाय आं संनाय मा नों संनाय मा एखे खोथाना how sweet मेहेर आइहाय बेबायदि होनजानो मोनबा जि मोजां मोनखायोलै आङो धात होनबा नों होनजानो थाखायसो खालामखादों आरो नङालै औ ओमफ्राय मा बानायदोंमोन नोङो बैलाय नों मैया बुथुमना दोननाया बेजों आलुखौनो होबायब्रा जाबाय दे बिदिबा ओमफ्राय दा ओंखाम जानानै आंहाबो ओंखारलांसै औ दे दसे थाना खुरनोसै आङो र' होमबा दुगैनानै आं साहा फुदुंहरग्रोनि दे होमबालाय बा फुजाबो फैगौलै खाथि ओमफ्रायथ' आंनि हिन्जावाथ' बांद्राय देलायाबो थेवबो माबा नङा माबा मोनसेथ' होनांगोन ना माने बेथ' पार्लार आरियावबो थांनो रोङा ना औ माबे ओंखाम जाखांनानै बोरैबासो मोनबाय माथो बेखायनो दसे जिरायदोंलां औ ओमफ्राय दा थांसैबा आरो नोङो थाङाबा जाबाय थांनांगोन ओमफ्रायथ' फैसा एसे जमायनोसै रा फुजायाव बेरायनांगौनि खोथा दंना नंगौ नामा औथ' आरो नोंनोथ' ओमफ्राय दख'नाबो बायना होनांगौनि खोथा दंना ओमफ्राय आंखौबो ना बै फैगोन नेक्स्ट रबिबाराव दोनलांदो हाथायाव नोंजोंबो दोनलांजानोसै बा नंगौ नामा दे होमबालाय
बुंदो बेहाय माबा सिमांखौनो मोजां नुथारासै माथो नोंखौ बेसेबां बुंखो आङो सिमाङालाय सिमांसोना गाज्रि नुबाबो मोजां नुबाबो आरो बेलाय मोनसे सिमां गावहा आंखौ सानना उन्दुआ खोमा बेखायनोथ' सिमांखौ गाज्रिल' नुयो मा बुङो नङा माथो आइया आंहाथ' थांसै नै थाथ'दो होमबा दे आंखौ मेहेरखौल' साननांगौरा सिमांबाबो मोगथांबाबो बबेनि दे होमबा ना दायो बेलासियाव डाइरेक्ट लोगो मोनसिगोन आं थांथ'नोसै औ दे ओमफ्राय माबा हाथरखि जुदि आं फनखौ हमाना साननानै लाबानो जाबाय एसे बेस्थ' होननानै ना औ जागोन दे ओमफ्राय बायसान्स जुलि मोना फैबा बुंबानो जाबाय आरो ना मोजाङै दे बावदोंलै बाय थाथ' होमबा हारसिं जाथ'लायबायना हाथरखि माइरंबो जावनांगौ दङमोन माइरंखौ जावनोसै आङो जा मोजां बारबो नाङो बिथिंजाय आरोथ' दिनैनिफ्राय आंनि मेहेरा गोदान खामानियाव थांदों हे आफायसो मेहेरनि साननायफ्रा गासैबो जाफुंथों आरोथ' ना जाखिनि दा एसे एनै खुसि मोनदों रावनिबो नोजोर दानांथोंसै औ नङाबा ओमफ्राय आंहाथ' उल्था जिरायनो हाबावासोमोनहाय आं मोनबा बे आदाजों सिगाङावसो जिरायगौमोन बेबायदि गैयालै सिगाङाव जिरायजाया मानोसै आदा ओमफ्राय जोंखौ बै माबायाव आंहाथ' बै बिसानावसो ओंखारगोन ना दे जागोन दे आंहा बै मायाफुरिथिंजायसो थांगौमोन दा नांगौ फैसाखौ एसे बारा होगोन आं थांगोन ना थाङाबा दहायथ' माथो लवार आसामसिमल' बुंदोंमोनलाय आं बिसिम थाङालै आं नांगौबा एसे बारा होगोनथ' ओलै जानाय नङा आं थाङा थांनायाव बुंखाबाय दस्रायाव थांगोन आरो दस्रायाव थांगोन बुंबा जागोन नामा आं थाङा बा मेहेर आसोल नुखाबायलै नोंखौबो ओमफ्रायो दे जियानो जा उनथिंजाय ओमफ्राय हाथरखि बेबे जिरायबासो समायबावगौमोन नानिमोन सासेना मोनसिगोनलै औ जागोन दे आंहा बैयावनो ओंखारखागोन आंनाबो बै बिसालावनो लाखि दे होमबालाय आंनिखौबो बैयावनो लाखिदो जागोन दे मोजांबो मोनोलै माथो सालायनो ओरै थांलाय ओरै फैलाय बरिया नांदोंथ' आरो नानि बङाइगावआवथ' बन्द'सैलै मायाफुरियाव बिथिं थांगोन फालाय आंहा सासे आयंनावसो थांनांगौ दङ नङा माने दिनै सानदे नालाय बेखायनो आरोथ' आंनाबो टाइमा जाखानाय नंला माने सानैसो मानसि लायबावनांगौलै जारौमोन काजलगावआ दहाय दोनहैनाय दिनैथ' जासाबदों र' गाबोनबोथ' आंहा मानसि दोनलांनांगौ ना 200 गोजो भारा रायलायखाबायना दोनलांनांगोन आयै नायलाय सोर फैदों आयै नायना मेहेर फैदों आदा मेहेर आदा मेहेर आं मानो बेबायदि मोनदों जे आबै आंखौ दासो गाबज्रिनानै थांदों आंनि साननायसो ना सिमां मोगथांसो मोनलायलांबाय आं दाबा बहा दंहैयो नों आबासना आंनि जियानो जा आंखौ नागारनानैथ' थांबाय नों नाथाय नोंनि आइया नोंखौ जोबोद मिस खालामदों आबासना फैफिनदो आबा न'आव फैफिनदो आबासना आंनि आंथ' थाबायनोबो हाथ'आ नङाबा आं थांनानै लायगौमोन नोंखौ आबा मा जाखोलै आब' माखौथो गाबबाय थाखो आं बाबा मेहेरखौ जोबोद गोसोखांदों आगै दुखु जाना दे आब' फैफिनगोन बियो राजा नों थांनाय खबर लानाय बहा दं बियो हजों जुरिमोननावबो फन हरबाबोथ' खिन्थाखानाय नङा नों एसे खबर लानायसाय बहा थांमारदों नों जेबो टेनसन खालामनांला आब' आं फैबायना औ राजा नोंल'सो आंखौ दाबायदि समाव मदद होफैबाय नङाब्लाथ' सोर फैगौमोन देनाय आरोथ' लासै लासै गासिबो थिग जासिगोन ना आब' मेहेर मामायखौबो नागिरना लाबोफिनगोन दे आङो औ राजा मोजाङै बुजायनानै लाबोफिनदो दे आं नांगौबा निमाहा बिबावनोसै मानसियाल' न'आव फैथारथोंसै थांखांनाय मामा मेहेरखौलाय मानोथो बाव आब' मालाय ओंखारलांखाबाय मोजांसो जाबाय दे नों सानबाय थाथ'नाङा दे आब' दे माने डक्टराबो रेस्ट लानो खोन्थादों नालाय
मोजांल' रेस्ट ला नोङो आं दंना बाखि गासिबो नायजोबगोन थेंक इउ राजा आइ आफायाबो मिन्थिलायबावासै आंखौ जेबो मिन्थियालासे थांबावबायसो बिसोरबो नोंनि फंबाय थानायावलाय माथो सिन्थाब्रा आब' आं बिराद सानहरबाय आदा सनाखौ आंजोंबो बिराद गोरोन्थि जाबायना नोंबो आरो सियारावनो जिरायनाय जाखाबायबा आब' लासै लासै नोंखौ बेनिफ्राय सिखारनो हायैसो खालामसै आङो ओरैनो फाग्लिनि सायाव फाग्लि जालांसिनबा मा जागोन नोंनि नोंसालायाबोथ' गैखाला दा नोंखौ सोर बासायबावगोनलै आब' मोनसे मुलि जाबावनांगौ दं बेखौ लायनि दे आब' आरो मामाय मेहेरखौ आं सोंहरगोन सोंहरथार राजा नांगौबा बिहामजोखौबो लाना फैथों दे जेबो नंला दे जेबो नंला मा जागौमोन दे हाथरखि थाब्लाबो आंबो आंनि बांद्राय खालामबाय नालाय ओरैनो बेखाराव जाबायासो थांबाय आंखौ रागा जोंनानै माबा सिन्दुर फोथा लायाबाबो बोरैबा लांदां मोनथारो आरोथ' आंनि मेहेरनि निसानिसोना लाखानांगौसो दा फैसो फाख्रिफोराबो माबायदि आंनिया मानो बिदि खोख्लैनांगौ आङो दहाय हरनायखौबो हरफिनासै मेहेरा बिजिबाथाय हमा बुंखादोंमोन आंनो खालामफिनसै र' आरो सिन्दुराबो बेबायदि गोलैबावबाय हेलौ मेहेर औ हेलौ खोनादोंना खोनायाखैरा माने नेटवर्क नाङालै बिथिं बबेयाव दङ ओमफ्राय नोङो दा आङो बांगाल दबाथिंसो थांनो नागिरदोंलै भारा मोनसे लांनांगौ दं नालाय माने सासे मादैखौ दोनलांनांगौ आरो ना दहाय फन खालामना लिंहरनायखाय बिथिंजायसो थांदों दे होमबालाय औ एसे बेस्थ' जागोन होनना बुंखादोंमोन ना आङो आरो नेटवर्कआनो गैया नालाय बेखायनो हरफिननो हायासै औ दे होमबालाय बेखौनो मानो हमासैबो हरफिनासैबो बेस्थ' बोदां सानदोंमोन आरो येस गावा ओमफ्राय आंखौसो मिस खालामखादों बियो जेबो नङा दे बेबि दायो मालफवा गुदुं गुदुं लांगोन आङो जागोन दे नोंनि मालफवा ओमफ्रायो आंनो बानायखायो अबावलाय अब्लाबो दे थाब फै दायो औ दे जागोन आं लाखिथ'नोसै बिदिबा अके बायथ' होमबा दे आंबो सोलाबखाथ'वालै औ हेलौ मादै थांगासिनो नै ओंखारबायानो ना ओइ अबाव लेट जाबाय दानो मोनहैखागोन ना र' ओंखारखादो मोनहैबायानो साननानै लादो आंखौ दे थांगासिनो ना बा देन्जार गिदिंबाय माथो आं दिनै सानसेयैनो मानिजोंसो खोथालै मानिजोंसो गिदिंबाबो अरजाला दे होद माथो मोनाबायबोलै ओमफ्रायथ' बेबायदिजोंथ' जानाय नंला बेट्रिया चार्जआबो खम दाथ' बिथिंजायबो लामाया बिराद गाज्रि जायोलै अखा हाबायना होमबाथ' आङो बै मोनसे लामा दंलै सर्टकाट बेजों थांनांसिगोन खोमा डाइरेक्ट न'नि लामाखौबो मोनहैखागोन बे गिदिंनांनायबो नंला आरो आङो हाथरखि बेबिनसिम होमबासो थाब सहैगोन आङो न'आव ओमफ्रायो बे सर्टकाटजों थांसै खोमालै आङो नङाबाथ' लामायाबो हाब्रु हाला माबा माबि बिराद खस्थ' जागोनलै आं मोनाबाबो थांनांसिगोन बेजों अखाबो हाखाबाय थाब मोनहैगोनथ' दहाय एसे थाब फैनायमोनबा आदाखौ लोगो मोनसिगौमोन आङो अखायाबो साला बारानिफ्राय बारासो हाबायलै बाहेरायाव थांग्रोनोसैलै आं र' अह' बेबियाबो नेगासिनो खोमालै मानो दाबो सफैदियासो नंबाय बे थांगासिनो बेबि र' दिनैथ' हारसिंबो जाबायना थाब जल्दी बिसोरलाय मा खालामदों बिसोर माने बिसोर मानसिफ्रा थिग नङा दांलै